खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों फिन आरोबाव राजखान्थिनि बिग ब्रेकिं आपडेट थारैनो नंगौ बे समाव बिटिसिआव बेसेबां आसा खालामदों बेनिख्रुइबो बांसिन मावगोन रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेराव बे समाव बिटिसिआव गासै सा 14 एनडिएनिफ्राय थांनाय विधानसभा बिसायख'थियाव देरहासार जालाङो बेनिनो बिटिसिनि सिङाव साबेसे मन्त्रि मोनगोन बेखौ राजखान्थिनि फोथाराव सावरायनाया जोबोरैनो सोलिगासिनो दङ थारैनो नंगौ बे समाव साबेसे मन्त्रि मोनगोन बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय मख'नांगोन दि बे समाव बिपिएफ बिजेपि एजिपि एलायन्सआव बे समाव आसामाव सरकार दानो थांगासिनो दं साफ्रोमबो देरहासारगिरि लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे सा 16 रायजोनि मन्त्रि बिफान मोननायफोरा समायखिरा जागोन होननानै मिथिना मोननाय जादों बेयावनो गोबां सोंथि आरो रायजो राजानि गोसोआव सोंलु सिखारदों आरो राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव सोंलुआ सिखारदों दि बिटिसिआव एबा बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय साबेसे एमएलएफोरा मन्त्रि बिबान मोनगोन बेनि गेजेरावनो बर'नि गेजेराव सासे एमएलए थामहिनबा बिश्वजित दैमारी बिथाङा मन्त्रि मोनगोन होननानै गोबां सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों बेखौ लानानैनो रायजोनि बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा रोखा बुंथिदों दि बिटिसिआव जेसेबां आसा खालामदों बेनिख्रुइबो बांसिन मावगोन रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनैनि समाव रायजो राजाफ्रा आरो राजखान्थिनि फोथाराव जे बिटिसिनि जौगानायनि थाखाय जेसेबां जों आसा खालामदों बेनिख्रुइबो बांसिन मावनानै दिन्थिगोन आरो मावगोन रायजोनि गिबि मन्त्रि बिथाङा होननानै बे समाव रायजोनि आसाम प्रदेशनि बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा क'क्राझाराव फैनानै थांनाय विधानसभा बिसायख'थियाव देरहासार जानाय एनडिएनि बिजाथिफोरजों सावरायनो थाखाय बाहागो लाफायनायनि गेजेरजों बेखौ गुवारै बाथ्रा फोरमायना होदों रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा এই বিষয়টো এতিয়া আলোচনা হোৱা নাই আমি পৰৱৰ্তী সময়ত এই বিষয়টো নিশ্চয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যেহেতু তেখেতে গোটেই বিষয়টো চোৱা চিতা কৰিব আৰু নিশ্চয় বিটিচিৰ উন্নয়নৰ কাৰণে যি কৰিব লাগে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যিমান আকাংক্ষা আছে তাতকৈ বেছি এটা গুৰুত্বৰে বিটিচিৰ উন্নয়নত সৰ্বাধিক মানে গুৰুত্ব প্ৰদান কৰিব এনডিএ শাসিত প্ৰদেশসমূহৰ মুখ্যমন্ত্ৰী উপমুখ্যমন্ত্ৰী সকলো আহিব এনডিএ লিডাৰ্ছ আহিব কেন্দ্ৰীয় মন্ত্ৰীসভাৰ কেবিনেট মন্ত্ৰীসকলৰ বিভিন্নজন মন্ত্ৰী উপস্থিত থাকিব আমাৰ বিভিন্ন অসম উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ সামাজিক শৈক্ষিক আধ্যাত্মিক বিভিন্ন সাংস্কৃতিক ক্ষেত্ৰত নেতৃত্ব দিয়া তেনেকুৱা বিশিষ্ট ব্যক্তিসকলকো ৰাজ্য চৰকাৰে নিমন্ত্ৰণ দিছে বা দিব গতিকে তেখেতসকলেও উপস্থিত থাকিব এটা ঐতিহাসিক এটা উদযাপন আমি কৰিবৰ কাৰণে সাজু হৈছোঁ আৰু আপোনালোককো আমি নিমন্ত্ৰণ জনাইছোঁ